blir gontong nang nishona naiblaबो गहालिया हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि नोंथांमोना दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै हो। लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों जं ब्लिर गन्थं। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि सिंगारानो जादों रबिन सिं दैमारि। लोगोफोर बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बे भिडिअनि कास्टआनो जादों उत्तम बसुमतारी आरो सीमा बसुमतारी। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि कनसेप्ट सुरुग्राफि डिरेक्सनानो जादों बिजय एबा सामब्राम। नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेल बिलिफां बर' भिडिअग्राफि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक खालामनानै हो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। गुफुरै गावदांदां मेगनाबो बेस्रां नायबाय थाथावना बिखा फान्दां गुफुरै गावदांदां मेगना